हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअजों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो लोगोफोर। दायो जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि रोजाबनायावहाय अनसु ब्रह्म फट'ग्राफि एन्ड क्रिएशन इउटुब चेनेलावहाय गोदान मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएशन इउटुब चेनेलावहाय फैनो गोनां बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय बावखुंग्रि सिख्ला। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौ खालामदों लिंसार बासुमतारी बिथां आरो एसिस्टेन्टआव दङ राहुल मोसाहारि बिथांजों लोगोसे लक्ष्मी ब्रह्म बिथां। स' लोगोफोर बावखुंग्रि सिख्ला बे आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो स्टार्ट जाबाय आरो सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर बर'नि लेजेन्डारि मुंदांखा फावखुंगुर राजिब ब्रह्म बिथां आरो फुजा मोसाहारि बिथांमोननि फाव खालामनायावबो गोदान मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर फावखुंगुर राजिब ब्रह्म आरो फुजा मोसाहारि बिथांमोननि फाव खालामनायाव फैनो गोनां बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सनालाबो। स' लोगोफोर फावखुंगुर राजिब ब्रह्म आरो फुजा मोसाहारि बिथांमोननि फाव खालामनायाव फैनो गोनां बाक्सा जिल्लानि सनालाबो बे आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।